Boria. Ni juga sekolah kami gerak sekolah. Oi, urena mana. No. Sweet. Jalan sih deh. Enjek. Amari dang nai lo. Thank you. जोंनि गयबारिनि सेंग्राफोर. दे गाव नै जोंना औवानि दालां बानायगासिनो दङ आरोना नै. बिनि एनजि मारै होनदों? दला सदिया. औ ब्रिज. होमबा सिख्लाफोर एदावनो मोनसिगोनलाय होमबा? गयबारिनि सायाव थानाय. औ बिसना सारायाव. गामोनाव मोनगोन. माबायदि एदावगोन नोंसोरलाय? फुरा सिख्ला एदावनायाव देनजार गोरोंखा आरोखि ना बिसोर एदावजानो मोनदांबाथाय एक नाम्बाराव नै निर्जय बे दालांखौ बानायग्रा माने गोसोखांग्राया नैबे आदैयानो नै एसे नायदो मोखांखौ अबेनिफ्राय एक्सपिरियेन्स लाखो ना देग्लायसो फार्स्ट बानाय जोंखो ना माखो आदै औ देग्लायसो फार्स्ट नैबे गयबारियावनो होमबा औ दिमागजों साननानैसो औ ओमफ्राय दा बानायनानै साक्सेस जाबाय आरोखि ना दा बेवहाय साजायबावगोन आरो बेवहाय हेलौ लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय लोगोफोर प्रग्रामानो प्रग्राम खिन्थु जोबनानै थांबाय आरोखि ना ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा दिनै गामियावहाय बिसना सारा मोनसे दङ नोंथांमोनहा जे दाख्लैहाय मोनसे भिडिअ नायदोंमोन ना आं नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन आरोखि ना दा बेनिनो आरो दा नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ एन्जय खालामदो ओमफ्राय नै सेंग्राफ्रा जोंहा खामानि मावगासिनो दं नै हिन्जाव गोदाननि फंबाया बेनोमोन आरोखि ना ओमफ्राय नै ओरैथिं गेस लाबोखाबाय संखुनो लाबोखाबाय होनबा आरो लागाव नै बयलार 10थासो दंखायो लागाव मारै जाखो ओमफ्राय नै जोंना रन्जित बामोनहा खोनथिया खालामनो नागिरदों नै गेरा बेनोमोन आरोना ओमफ्राय आं एसे देखायनोसै लोगोफोर माबायदि जोंहा नै बे मा होनोमोनलाय बे हाबजेननायनि ओरै माबा ब्रिज बानायदों आरो फाग्ला सोर फाग्ला गोसोखांना बिदि बानायखो जिखुनु जाया मोजाङानो आरोखि ना दानि कारपेट बगोन बिनिफ्राय आरो माबा होदेरबावगोन आरो ना औवा गन हमग्रा ओमफ्राय माने दा आं कमप्लिट जाबा देखायगोन नोंथांमोना वेट खालामना थाबानो जाबाय आरो ना बियो हाबजेननाय लामानि माबायदि साजायदों नै ओमफ्राय नैबे आलासिफोर जिरायग्रा ओमफ्राय जोंहा नैबे सिथ्ला आरोना नैबेयाव आलासिफोर जिरायगोन हिन्जाव गोदान हौवा गोदानफ्राबो जिरायगोनथाय बेयाव जिरायगोन खोमा नै जोंहा दा सेंग्राफ्रा माने बिलुन सुगासिनो दङ बेहा नै निलमनिया गेलेगासिनोसो दङ नै बेवहाय माखासे दङ नै जोंहा थेफाया नारफेरनो मोनाखैनो नारफेरनो मोननाय नङा बायदि दा बेफोरलै नोङो ओमफ्राय बेखौ बहाय होगोन निल नै गोजौआवहाय समायनायनि हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायग्रायाव होनबा औ थेफाबाया बिलुन खागासिनो दङ नै बिलुन होबासो समायो होनदों नामा बरिया मोनाबिलिबा लागाव बरिया लोगोफोर जोंना माने औवानि ब्रिज बानायनाया दालाङा कमप्लिट जाबाय आरोना नायगोन ना नाया नोंथांमोना देखायनोसै आङो बिलुन होला जोब्बाय आरोना ओमफ्राय नै देनेट लागाव बरिया जाबाय आरोना नै ओमफ्राय जोंहा नै बे औवा माबायावहाय साजायनो बरिया साजायबाय माने लाइट जोंथा जोंजोबसिगोन मोनायावसो बरिया जोगोन हा औ सेंग्राफ्रा मा गोसोखाङोथाय जों लागोना बरिया साक्सेस जाबाय होनबा एबार नेक्स्ट टाइम माने थार्ड टाइम बयनावबो बानायनांसिगौ हाबायावबो दा नैबे जोंहा आथिमंगलसो नालाय बरिया माबायदि मोनदों दहाय नै बेहाय सौदौनानै माबादों लेंग्रा जादों समायखोना समायदिया माबायदि नुखो नोंथांमोनहा खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव आरो दा मोनायाव नायनो थाखाय नेनानै थादो लाइटजों माबायदि रिथा नुयो ओमफ्राय नानिमोन दङ माबायदि मोनदों नानिमोन मोजां मोनदों आयै दानिफ्राय ओंखारबाय आरो दिनै
Nani माबायदि मोनदों साजायनायखौ बरिया नुदों बरिया आच्छा सेलफि लानोसै ना दा जोंहा फटक लानोसै ओमफ्राय नै जोंहा नाजिरा बिमादै मोनहा खारबाय नै बाजै नाजिरानि बिमा बियो ओमफ्राय नै बे सिलायाव बे बिलुनखौ बे साइथियाराव होबाय आरोना ओमफ्राय नै र' आदा नै जोंहा माने बिजामादै मोना माबायदि मोनखो खोन्थादो मोजां मोनबाय मोजां मोनबाय आच्छा दे ओमफ्राय नै जोंहा आयु बाजै मोना आब' मोना गय खावगासिनो दं दे जाबाय नै जोंना आलासिफ्रा सफैबाय ओइ नोजिरा नायसनबावा कारपेट बनानै मोजां नुबायना नायदो नै रायजोफोर ओमफ्राय ओरैथिं नै लामाथिंबो औवा दालांखौनो होथेबाय सिनाय गैला होमबाबो समायनाया लोगोफोर दा मोनाबाय ओमफ्राय मोनायाव माबायदि नुयो नोंथांमोननो देखायनोसै आरोखि ना बिनिफ्राय आंजों लोगोसे दङ दाख्लि दोनलांनाया हिनजाव गोदाना दं आरो बोरै आयो नै जोंना हिनजाव गोदाना दङ दाख्लि दोनलांनाया सोलायलायदोंथ' आलासि जाफैफिननो मोनबाय औ गोबावजों ना फैनायखाय गोसोखौ मोजां मोनदों औ ओमफ्राय नै बे जों लागोनि सेंग्राफोर साजायनाय माबायदि नुखो माबायदि मोनदों मोजां मोनदों थेंक इउ जोंनि गयबारिनि सेंग्राफोर दे वेलकाम मोजां जादों गाखोग्रा दालाङा गोदान मोनलायलायदों दे होमबा नोंहा औ खामानि मावनांगौ ना ओमफ्राय नै आं मोनायाव देखायनो होन्दोंमोन ना लोगोफोर बेनो ओमफ्राय नै जोंना सिख्लाफोर एदावनो जमनानै दंबावो नै उदां गोरा गांनांगौ गावबाय ओइ बे मा गावसिगासिनोसो दङ आसला आइ दांनांगौ नङा सिनबाव नै हायथा भिडिअ नामा भिडिअ औ माबा होननांगौ नामा जेबो होनना दे लाइक कमेन्ट होलादो बिथांनि चेनेलखौ लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो अके थेंक इउ आच्छा नै जोंना हौवा गोदान हिनजाव गोदान जिरायग्राया सफाया दा सफैदों आरोना ओमफ्राय जोंहा गेटआव जेबो साजायासै बिदिनो सिम्पोल दोनबाय फैद' नै बुथिया लागायदो दे ओमफ्राय नानि हेन्डसेक दासो देखायनो मोन्दों हाथायालाय मा जाजोबखो नोंनालाय जोब्बाय हेन्डसेक दे ओमफ्राय नै औ आं सिङाव हाबलानो दे ओमफ्राय जोंहा जोंनि ओरै क'क्राझारनि जों सानजारिफोरनिजों मिलाया सानजारिफोरनिया माने बिसिना सानसेनो फैबाय सानसेनो थांबाय आरो ओमफ्राय बेनिफ्राय जोंना सानसे सिगां फैनानै सेंग्रा सिख्ला बुजायनानै ओमफ्राय अखानायै जानाय लोंनाय खालामो आरो ओमफ्राय सानजारिफोरना बिदि खालामा सानसेनो फैबाय सानसेनो जोब्बाय ओमफ्राय नै हा आंनिया 15K साबसक्राइबार जाबाय बारा जाबाय 15K बारा जाबाय औ 15K आ बेसेबांखौ होनो 15K आ बेसेबांखौ होनो नानि 15K आ बेसेबांखौ होनो मिथिया 15,000 नि बारा जाबाय इउटुबाव साबसक्राइबारा औ ओमफ्राय थाबैनो 20K साबसक्राइबार खालामना होबानो जाबाय नै जोंहा सफा सियारखौ थिखोबाय नै लागाव सिख्लाफोरना खनायावसो आरोना माने हिनजाव गोदान हौवा गोदान जों फैफानाय सेंग्राफोरखौ एदावसिगोन आरोखि बिसोर नै जोंहा सिख्लाफोरा गामि गोरा सिख्लाफोर बैसोगोरा जाजोब्बाय बिसोर मा होनदों बैसो जाजोबनाय ना औ ओमफ्राय नै ओरैथिंबो नै बैसो गोरलैफ्रा नै बिसोर जाहैबाय बनालिखा सेंग्राखौ एदावसिगोन बे गोमै दावखादो ओमफ्राय नै मालाय लुदुसो गेलेलायबावो ओइ उरायना मोन नामा नोंना न' स्पिड ओमफ्राय बोरै नै थिं नै आब' दङ
Parah sampai nanti ku. Nak suruh tunggu, bapak tunggu, nak suruh. Si, ompay ni nama lay. Bawa belang. Ritu. Ompay cingri ma dong. Ikon jadi lah deh. Mujay itu deh, primka. Mujay itu deh. Parah itu apa? Itu deh. Bisna biway. Ompay jingni ya, singra pun ni alda re, singra sekolah alda. Ja, sekolah pergi itu gun. Arna ini jingha. Fungbili mendung bawa. Sunggina. Ni. 나이 바이 자 Ơi, Orlang. 대납 사이고 좀 Omid, mari jangan video pada belang nengkau. Kau nus. 아 우리 나이스 좀 Nah, aduh, iten jauh ini hasilnya. Siapa nu? Nah. Nih, nugas nama bila. 누군 왔어 Angin masih. Video siapa ada lah? Ini sekolah pra. Ma biji foto kipjai nalai. Ayo, ang ni kipja bawa sini ha video siapa naik deng. Sekolahफोरखौ माने स्टोरेज बुंजासे खेबजाखायो सिख्लाफ्रा दा होखा मबाइलखौ सिख्लाफोरनो ओइ पिताम्बर सिख्लाफोरनो मबाइलखौ होजाया होनबा नायदो नै स्टोरेज फुल जाखासिगोन हाबा जाबासो थारमाने जों जिरायनो मोन आरोखि ओमफ्राय नै जोंहा बिराद लाजियो जोंहा नाजिरानि मा जायोमोनलाय जोंहा बिमादै आच्छा दे औ आहा बाजैयानो जागोन ओमफ्राय नै माने बेवहाय गामोन आराम जिरायनो मोनसिगोन आंनो फार्स्ट जिरायगोनसै ओमफ्राय र' नै जोंहा आहाथ' बिजामादैसो जायोलै ना औ दे एसे देखायबाय दे औ दे गाव नै सेंग्राफोरना नै थिं नुयैनि होथेजोबबावबाय हाब मोनाबिलि बिराद एदावसिगोन नामा बिराद एदावसिगोन औ माने जों सिरि सिरिसो भिडिअ बानाय गोमासिनो दं जिखुनु जाया आं एदावनायखौ देखायालै खोनाबाय माने एसे गाज्रि नुयो ओमफ्राय निजय औ माने जोंहा नै बेखौ होथेदों माने मानसियानो मिलायाखै आरोखि ना जायगायानो मिलायाखै दा बे जायगाखौनो जों सेटिं खालामगासिनो औ आं सेंग्राफोरखौ मोजां देखायफिनो लागाव नै नै बिथिं ओंखाम जाग्रामोन आरोना होथेबाय नै बिथिं रावबो नुयैनि होख्लायनोसै आसलफ्रा लोगोफोर जों दा माने सेंग्रा सिख्ला एदावखांबाय आरोखि ना जों सिख्लाफोर ओमफ्राय जों सेंग्राफोर मोनाबिलि हाग'बाय दा हेन्सेक लानोसै आरोना हेन्सेक लानोसै दे सिख्लाफोरखौ देखायनो मोनाखै दे दासो देखायनो मोनदों आंनि थेवबो लानो मोनासै ayo हेन्सेक आ मारै दांनायल' ayo दे डाबल आद्रा जायोना बेहाबो हेलेना हागौबाय होनबा ना एदावनो ए नोंहा एदावाखै ओमफ्राय मोनाबिलियालाय एसेल' सिख्लाफोरखौ एसे देखायनोसै आं गोगोम खस्थ' मोनखाबाय बे सेंग्राफ्राथ' एदावखाबाय नै मालाय सिनायलायखाबाय आरोखि ना होमबाथ' गोगोम खस्थ' मोनबाय होनबा ब्र' आब'मोन बाजैमोन थाथ'दो दे नै सिख्लाफ्रा खारबायसो नै दहायनो बुखांखाबायलै सेंग्राफ्रा थांबाय ओमफ्राय सिख्लाफ्राबो थांबाय आरोना र' लागाव सिफायजोब होमबा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ गाबोन रिसेपसनाव माने भिडिअ खालामनाय जाबा खालामसै ओमफ्राय दा बेवहायनो जोब्बाय आरो थेंक इउ फर वाचिं गुड नाइट बाय थांसै पिताम्बर दे बाय बाय गुड नाइट दोनजित बा औ गुड नाइट मोनाबिलि औ